Halo logoper baksa di vlogger mereka sinjin खुलुमनाय जासिहरनाय थाबाय आरोना सा लोंग्रा माखाया गिटार गारदाव गारदावसै गारदाव गारदाव फुंनि 3:30 उथिनानै दासो मोनजायांदोहाय गुड मर्निं गाइसमोन दासो साहा मोनलोंदो नै दासो मिथाइ मोनजादो नै साहाजों आंगुर दङ मेगि दं माबा थांनि आरोना लोगोफोरजों माने सिमला बाजार जाहैनोसै गोदान खोनादों ओहो दा जों माने बाजार मोनफैयो आरोना लोगोफोर नै माने बारा गोलाव लाबोबाय थायासै आरोना इसान खासिथार जायो नालाय दा जों माने दख'ना बाजारखौ निसै आरोना गस्ला बायनो माने गस्लाफोर नायनोसै आरोना माबायदि जायो मिलायगोन मादै गानथारबा गानथारनायनानै दा जों माने गस्ला लाखांना फैबाय आरोना बाजार खालामसै मैगं मुरि माबा माबि लानोसै फुरा आंनाव जमा बायनाय मनाखौ लोगोफोर बेबो लाया दाखौ गैया आं नोंसोरनि जमा फुरा मानसिखालै सिमला बाजाराव फुरा मैखुन गोरलै गोरलै समाव Biasa nih mana? Peso. Konsasio. Lang mungkin sih. Segede. Konsas taka. Lang taka ora. Taka saya. Taka malang. Saya. Konsas. Alulom arana. Alu basigra. Sabi di saya apa? Mama izin deh. Di saya bang Cina di Somalia. Gonggarin jokoran lah. Sindas patah kami dan aku gonggarin jokoran. Bapak ya, dama bara-bara dari mana yau? Simlayau. Orang kalau aklanin lili kubur ya, ser nama nangga walang kue. Micro na? Kim micro nisna di kapai sih disumbus tuh. Kilo kiman? Potol tuh? 40. Kopi puli. Kopi puli lah deh. Nah, bazar filmnya mikuma. Nih, saya ya. Jangan lama pikir saya. Mama lah pun dah bilahi mama. Pura mau nih, pun tahu dia lah. Kopi puli lah bay nih. Kopi puli. Kopi puli. Dah bilahi. Berbesor, pias, solpi. Tas nomor pede berat yang baik. Oh, Ramai sebenarnya, ya wes, ngedum kulai karena. Lagaw.
Nunggu video ko hurgun do. Akhiau sana euy ke. Uy. Uy. Oh. Iku meuna. 네, 성나 칼타 동이야 비지고. Matu bisa siapa? 뭐야 खामबा दै तो लोगोफोर दिननि भिडिअ एसेनोसै आरोना भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो शेयार खालामदो आरो साबस्क्राइब खालामाखैबा खालामना ला आरो बेलेगाव मदाबायना लोगोफोर बाय बाय लोगोफोर थाबैनो लोगो मोनफिनगोन आरोना